लहा कम्पानि बबेबा बस्ता बानाय आलु बस्ताफोर बानाय जों बस्थायानो रुजुन बा बाथरुमानो साफा खालाम टयलेटखौनो क्लिन खालामना जों फैसायानो खामायो नोंहा खिथाव मा हरनांगोन माबायदि सिख्ला मोनगोन नोंसोरो मोनबाबो बे ललिपप जाग्रा थेख्रि थेख्रिफोरासो गोसथोगोन आरो नों मालाय मा बाथ्रा बुंदों नों मा ललिपपनि बाथ्रा बुंदों नों हेलौ गाइस खुलुमबाय बयखौबो गिबियावनो बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय आरो लोगोसे आं दिनै भिडिअ बानायनो नागिरनायखौ नोंथांमोना थाम्बनेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ मैयासो सासे सिख्लाया सुमित्रा बसुमतारी होननाया भिडिअ आपल'ड होदों बे भिडिअआव ओरैबायदि गाज्रि जावदों आं बिथांनि भिडिअखौ नायबाय थायो आं बिथांनि फल'वार्सबो बिथाङा मेक्सिमाम 12,000नि फल'वार्स बांसिन दङ फेसबुक पेजाव दा बिथांनि भिडिअफ्रा मोजाङानो जायोमोन दा आं नैबे भिडिअ मोनसेखौ गाज्रि मोनदों जाय भिडिअखौ आं नायनानै जोबोद गाज्रि मोनदों नैबे भिडिअखौ नायनानै full mana he is the non-modi, he is a politics. लोगोफोर सुकुर आलिनि जे जों इंलिस रावबो बुजिया थिग बेबायदिनो खायसे मानसिफोर जे दं सेंग्राफोर बिदि बोरायानो जा सेंग्रायानो जा मानसिफोर दङ ना बिदि बिसोर जे फेसबुक वाट्सएप स्ट'रि स्टेटास होयोना पस्ट होयोना बिसोरो फेसबुकफोराव फैसानि फट' साफायनानै बिसोरनि साननायखौ जों बुजि मोना आरोना मा सानना जे बिसोर फैसाखौ पस्ट होयो देखायो आरोना बिसोरो दुगानो गावनाव फैसा दङ होननानै सिख्लाफोरखौ फटायनो नागिरदों बिसोरो सोर फटायनो सोर मोजां सिख्लाया फटिगोन नोंसोरलाय कम्पानिफ्राव खामानि मावनानै ना आदार होनाय पाइप कम्पानि लहा कम्पानि बबेबा बस्ता बानाय आलु बस्ताफोर बानाय बेफोरनि दरमाहा मोनसिगोन मास मोनसेनि बेखौनो ज' लोगो नांनानै लोगोफोरजों साब्रै साबानि ज' फैसा खालामनानै गांलाब बनानै फट' साफायनानै पस्ट होलायसिगोन आरो बिसोरो फैसा दङ होननायनि दुगानो लाजियाबो बिदि पस्ट होबासो सिख्ला फटायो सोरबा माहाजोन मानसिफोरा फैसा गोनां मानसिफोरा बिदि पस्ट होआना एथ' मानसि माहाजोन दङ मानसिफोर बिसोरना माबा लाजियाबो दां गावसोरनाल' दोङो बायदि माबायदि सिख्ला मोनगोन नोंसोरो मोनबाबो बे निब्बि साप्रि ललिपप जाग्रा थेख्रिफोरासो गोसथोगोन नोंसोरखौ बिदि पस्ट होनाङाब्रा लाजियो आरो सिख्लाफोर गोसोआव लाखिखा बेफोरबायदि फटिखानाङा गावनि फैसा नाङा बेफोरो लोगोफोरनि ज' लानानै दुगा देखायो बिसोरो साफायनानै पस्ट होखुमायो फटिखानाङा लोगोफोर सिख्लाफोर बेफोरबायदि मानसिना फैसा थाया पस्थायनांगोन बेफोरजों फटिबाथाय गोसोआव लाखा आरो बेफोरबायदि पस्ट होनानै फैसा देखायनानै बेफोरबायदि लोगोखौ आनफ्रेन्ड खालामखा आंथ' खालामजोबखाबाय दुगाथार बिसोरो आं खालामबाबो खालामाबो लस गैखाया आंथ' फटिखाया नालाय आंथ' दोनखायो बोराय नोंथांमोना नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जेनेबा बे हिनजावा माबायदि बाथ्रा बुंदों जों बस्थायानो रुजुन बा बाथरुमानो साफा खालाम टयलेटखौनो क्लिन खालामना जों फैसायानो खामायो नोंहा खिथाव मा हरनांगोन जों मोनो मासाव 12,000 10,000 नाथाय जोङो 1 लाख 2 लाख फैसा मालाबाबो एखेलगे नुफेराखै बेनिखायनो जों 10 जन 20 जन जेसेबां लोगो दङ बे फैसाखौ 10,000 खरै 20 जन बा 2 लाख जायो दा बे फैसाखौ जोङो एखेलेगेनो दांनो नुफेराखै नालाय जों जमा खालामना दाङो बिनिनो मोनसे जस फैयो जे फट' साफायना लानि बा एफोरबां फैसाफोरखौ जों नुफेराखै नालाय बेफोरबायदि जस फैयो जों जे सिख्ला फटायनो थाखाय फैसाखौ फेसबुकआव वाट्सएपआव आपल'ड होयो बे नङा बाथ्राया नों माबायदि बाथ्रा बुंदों आब' आं बेखौ बिराद बाजि मोनदों आंबो नोंनिनो फल'वार्स मिथिबाय आं नोंनि भिडिअखौ नायबाय थायोमोन नोंनि भिडिअखौ मोजां मोनो दा आं बेखिनि बाथ्रा बुंनायखौ जोबोद दुखु मोनदों जोङो सिख्ला फरायनो थाखाय फेसबुकआव मालाबाबो फैसानि पस्ट होआ आरो जोङो इसिबां गाज्रि रोखोमै माने सिख्लाफोर फरायनो थाखाय सिख्लाफोरनि गोसोखौ बोनो थाखाय जों फेसबुकआव मालाबा फैसानि पस्ट होआ जों बिदि सानाबो आरो जोंहा इसिबां समबो गैया नोंसोरबायदि टाइम पास खालामग्रा सिख्लाफोरजों फन रायलायनो बा सिख्लाफोरनि बागै माबानो आरो नोंसोरबायदि सिख्लाफ्रानो फैसा नुबा गलिखायो माथो गाबोननो सासे सोरबा फैसा बुरजा देखायना थां नोङो नोंनि हौवाखौनो गारनानै गुबुननि हौवाजों थाङो आरो नोंसोर हिन्जाव माहारिया मा बुजिनो जों हौवा माहारि बायदि जोनोम जानाय मोनसे गोरिब न'खराव अब्ला बुजिगोन नों घन्टा जों बिदेशआव मानो कम्पानियाव बस्ता थिखांलाबायखो मानो बाथरुम क्लिन खालामलाबायखो बेफोरनि बागै नों मा घन्टा बुजिनो इसेबो खर' मेलेम गैया नामा नोंनि हौवायालाय मा मावोलै माथो न'खरखौ नायनानै जेबोआनो गैया बायदि नोंनि बेकग्राउन्डनि
इन्जुरनि बेराखौ नायोब्ला मा खोथाखौ लानानै इसेबां बाथ्रा बुंदों बेबायदि दाबुं जोंनि गोसोआव दुखु मोनो आसामाव 50%आनो खामानि मावनानै जाग्रा दं मेक्सिमाम 25% 30%आल' साख्रि दं बिदिब्ला जों साख्रि गैयि मानसिया मा खालामनो बेखार मानसिया बिदेशआव खामानि मावखानांगोन उफाय गैया बिदेशआव फैबाय जेब्ला नोङो बोसोरसेखौ मावखानांगोन बयबाबो बिदेशआव फैनाय माने मा बयबो फैनाया फार्स्ट फैनायसो नों थांफिननोबो हाया न'खरनिफ्रायबो रां हरनाया नोंनो थांफिननो होनबाबो दा जोङो बे हालोदाव माने बिदेशआव आंबो थायो बेंगलराव दा बे हिसाबै जोङो माने फैबाय जेब्ला बोसोरसेखिनिखौ मावनानै जोङो 1 लाख 2 लाख बेखिनि फैसाखौ लानानै थांथारसै फैबाय जेब्ला दिनानैसो थायो बाहेराव जे मानो फैनांगौ बिनि मानो फैनांगौ जादों बिनि बागै मिथियालासिनो नों जानला मोनला बिदि दावखौसो मिथिबाय मोनसे गोरिब न'खरनि हौवा महरै जोनोम जाना नाय नों अब्ला बुजिगोन माबायदि नोंसोरबायदि हिनजावफ्रालाय मा साख्रि आवला हौवा नुबा सेंग्रा नुबा फथायनो चान्स लागोन माबायदि सिख्ला मोनगोन नोंसोरो मोनबाबो बे निब्बि साप्रि ललिपप जाग्रा थेख्रिफोरासो गोसथोगोन नोंसोरखौ आरो नों मालाय मा बाथ्रा बुंदों नों मा ललिपपनि बाथ्रा बुंदों नों सोरबायदि सिख्ला ललिपप जायो माखौ ललिपप बुङो बिनि सोंनायनि फिनखौ होनो हागोन नोङो ललिपप जाग्राखौसो मोनगोन नोंसोरनो माबायदि सिख्ला ललिपप जाग्राखौ सिख्लाखौ मोननो जोंलाय बे हिनजावा जों खामानि मावना जाग्रा सेंग्रा बोराय गासिबो जावदों बे जोंलायनो फेसबुकाव पस्ट होनानै फैसानि पस्ट होनानै सिख्लाफोर लफायनो नागिरो जोंनि गोसोआव मा बिदि साननाय दं नामा जोंनाव बिदि साननाय जेबो गैया जोंहा मोनसे जससो माने फैसा बुरजा रां मोनदों फट'ग्राफ होननानै आচ্ছা पस्टखौनो होफ्लांबाय दे बेयाव नोंहा मा बुंनो गोनां अधिकार दं नोंनो नोंनि हौवाजों फैसा नुनानै लफायजानाय फथायजानाय बेनिखायनो नों दा संसार जानायाव खस्थ' मोनदों बेनिखायनो नों बेखिनि बाथ्राखौ बुंदों नङाबा बुंदोंमोन नोङो जिखिजाया बे भिडिअखौ मार सेयार खालामना हो लोगोफोर बे भिडिअआ बे हिनजावनिसिम मोनहैफिनथारथों बे बुजिथों जे आं मा पस्ट होफ्लांखो फेसबुक पेजाव बे बुजिथों दा जिखियानो जाया आं जेबो बारा बाथ्रा बुंला लोगोफोर बाथ्राया बुंगौमानि लावगौ दा बेखिनिखौनो बुंनानै आं दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय गोजोन्थों आरो भिडिअ बानायनो थाखाय निमाहा बिनाय थाबाय बे भिडिअखौ शेयार खालामना होदो